बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै जे बर' लाइमोनफोरखौ पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारियाव सोसननांगौनि थांखि आरो नोजोरजों जे प्रि रिक्रुटमेन्ट नैबे होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बेयाव बाहागो लानानै जे बिनानावमोनहा माबायदि मोनदों? जों गोजोननाय मोनदों माने जोंनि बिदि गामि ओनसोलावथ' बेबायदि माने मोना नालाय जों बिदि खाबुखौ मोना जों बिदि खाबु मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो जों बे 30 दिननि बे माने रिक्रुटमेन्ट फ्रि रिक्रुटमेन्टआव जों फैबाय थागोन आरो जों मोजांबो मोनदों जोबोद मोजां मोनदों माने जोंथ' बिदि प्रेक्टिसबो खालामनाय जाया नालाय न'आवबा जोंखौ गोग्गा होदों प्रेक्टिस खालामनो जों मोजां मोनदों आरो गोग्गानाय मोनदों गावखौनो गाव आरो एसएससि सेलेक्शननि थाखाय जोंखौ गोबां ट्रेन खालामदों फोरोंदों आरो ना माने माबोरै खालामनांगौ माबोरै मानांगौ बेफोरखौ आरो ओमफ्राय जोंखौ दा क्लासबो खालामगोननो रिजनिं फोरोंगोन मेथ्स फोरोंगोन आरो हिन्दी इंलिश जा फैयो माबायाव रिटेन एग्जामाव बेफोरखौ जोंखौ फोरोंगोन आरो ना ओमफ्राय जों जोबोद मोजां मोनदों दिनैजों सानथाम जाबाय ट्रेनिंआ ओमफ्राय जों बे सानथामावनो जोबोद मोजां मोनदों आरो ना आरो आसा खालामो जों बिदिनो सम सम बेबायदि फ्रि रिक्रुटमेन्टफोरखौ मोनबाय थागोन बेखौनो आं बुंनानै बेजों लोगोसे जे नोंथांमोनखौ जि खाबु होबाय बिटिआर गभर्नमेन्टखौ साबायखरफोर होनो सानगोन नामा? औ बेखौथ' जों साबायखरखौथ' होनांखागोन जेरैबाबो माने एफा जोंखौ बिदि खाबु होदोंना मोजां माने आवगायलांथों बर'नि सुबुंफोरा जों माने गोबां स्टुडेन्टफोरा आरो ना स्टुडेन्टफोर बायदिसिना फरायनानै बायदिसिना गोदोसोनानै दंना बयबो दायोथ' बर'फोरना बांसिनानो दासो एसे मोजाङाव फैगासिनो दं बेफोरखौ एसे मोजां खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ जोंखौ खाबु होदों आरो ना बेखौ जों मोजां मोनदों। बेजों लोगोसे जे नोंथांमोननि जे लोगो बेयाव साबैसेसो बाहागो लानाय नोंथाङा नुनो मोनदों? लोगोफोराथ' 500 एबभ आरो ना बिदिनो जागोन औ आं नुनाय बायदिब्ला हिन्जावसा टटेल आरो उन समफ्राव बारायलांबावनो हागौ औ बारायलांगोन माने गोबाङानो आंनावबो सोंहरदों आरो ना थांनो हागोन नामा होननानै आं सानो बिसोरबो फैगोन आरो आसा खालामो आरो फैनो हागोन बयबो बेयाव फ्रियैनो आरो ना जोंखौ मोजाङै मोजां माने फोरोंदों फैनो हागोन नोंसोरबो बयखौबो आं बेखौनो खावलायो आरो फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय आरो नोंथांमोननिसिमबो गोजोननाय जासिबाय सिलबारि प्लेग्राउन्डनि जि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टार अर्गानाइज बाय बिटिआर गभ बियो सोलिगासिनो दङ मोजाङैनो दाख्लैनिफ्राय जागायनानै बियो कन्टिनिउ सोलिगासिनो दङ जोङो बे समाव माने मा होनो रानिं फिजिकेल फिटनेसनि ट्रेनिंजों लोगोसे थिउरि क्लासबो लागासिनो दङ रिटेननि थाखाय गासिबो मोजाङैनो सोलिबाय थादों आरो बेयाव जोङो केन्डिडेट बिथांमोननिफ्राय फिडबेक लादों फिडबेकआव बिथांमोना बुंदों जोबोद गोजोननाय मोन्दों बे ट्रेनिंखौ मोननानै आरो बिथांमोना निस्सय सिगांनिफ्राय साबसिन जादों होननानै जोंनो फोरमायदों बिथांमोना गोबाङानो मिथियै दंमोन जोंनि केन्डिडेटफ्रा फार्स्ट टाइम एप्लाइ खालामनायखाय एसएससिया माबोरै जायो कम्पिउटार बेस्ड टेस्टआ माबोरै जायो बेखौ गोबाङानो मिथियामोन दा जोङो फोरोंलांगासिनो दङ जोङो माने ब्रिफिं होनानै बेयाव लांगासिनो दङ गोबाङानो मोजां मोननायखौ जोंनिसिम फोरमायदों आरो बिथांमोना जोंनो माखासे खोथा होबाय केन्डिडेटफ्रा बिथांमोना निस्सय एबार नाजागोन एसएससियाव पास खालामनो थाखाय आसाम पुलिसाव जायफ्रा खारखांनानै दङ बिथांमोनाबो रिटेन दङ दा रिटेननि थाखाय बिथांमोनाबो नाजागासिनो दङ आरो पास खालामनो हानाय बेबायदि पजिसनाव जोङो लाबोगासिनो दङ आरो मोजाङैनो मोजां बे सानफ्रोमबो फैगासिनो दङ आरो सोलोंगासिनो दङ जों आसा खालामदों बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै गोबाङानो माने जोहोलाव सिख्लाफोरनि जि फिउचार लाइफ बा थांनानै थानायनि जि राहा बा डिफेन्सआव साख्रि मावनानै बा खामानि मावनानै गावनि लाइफखौ दानायनि जि सिमां नुदों बियो मोगथाङाव जाफुंगोन आरो सिलबारि ट्रेनिं सेन्टाराव जेसेबांनाखि बेयाव लाबाय बेयाव फैनाय गासैबो गथ'फोरा उथ्रिसारनो हाथों आरो मोजाङै माने फिजिकेल फिटनेसआवबो साक्सेस जाथों जोङो बेखौनो आसा खालामो आरो बिटिआर गभनिसिम आङो साबायखर बावदों नैबे प्रग्रामखौ थाखा फैसा गारनानैब्लाबो बेबायदि खुंबाय थानायनि थाखाय बेयाव जोङो रिटायार्ड आर्मि मावनाय रिटायार्ड जोंहा बिएसएफ मावनाय बिथांमोनखौ लाबोदों एसे एनै जोङो खरस होनानै बिथांमोनाबो गोबां थाखा फैसा मोनाखैब्लाबो आरो जोंबो माखासे मा होनो मेनेजमेन्ट टिम बा मा होनो थिउरिनि टिचारफ्राबो गोबां थाखा फैसा मोनाखै थेवबो गथ'फोरनि इयुनखौ नायनानै बा गथ'फोरखौ मोनसे मोजां लामा होनो थाखाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामनानै दिनै फोरोंफैदों आरो गथ'फ्राबो गावसोरनि समखौ बेयाव होफैबाय केन्डिडेट बिथांमोना आरो बिथांमोनाबो साक्सेस जाथों आरो जोंनि जि थांखि मिशन एन्ड भिजन आरो बिटिआर गभर्नमेन्टनि थांखि जायखौ थांखि लानानै नैबे प्रग्रामखौ बिथांमोना अर्गानाइज खालामबाय सारा बिटिआराव बे थांखिया जाफुंसारगोन आरो जाफुंसारथों आङो बेखौ हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।
मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।